गिबियावनो आङो इउनाइटेड फराम एक्स एनडिपि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो जोंनि बारग' एनडिपि फेमिलिफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो थाखाय आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफैनाय जादों। दा दिनैनि आंनि ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 2024 20 तारिख नभेम्बराव जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लाफानानै जर्ज बर' आरो रिफिकां सारमोनखौ लानानै दिल्लीनि सुप्रिम कर्टआवहाय जे मोनसे बेल हियारिं मोनसे दङ। दा बेल हियारिं जानांगौनि थाखाय बा रन्जन दैमारि सारा गबोनांगौनि थाखाय बा सासे सिगनेटरि हिसाबै गनांगौनि थाखाय दिनै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय साफ्रोमबो बा बर' माहारि बा इन्टेलेक्सुवेल रायजो राजाफोरनिसिम बा बारग' एनडिपि फेमिलिफोरनिसिम जोङो बेखौनो आपिल खालामनो नागिरदों जे रन्जन दैमारि गनांगौनि थाखाय जोंनि न'खराव सिबिनानै थाबोनाय बा जोंनि न'खराव सिबिबोबाय थानाय फोथायनाय मोनसे गावबागाव धोरोमनि जेरैहाय बाथौ, बोलि बाथौ, बिबार बाथौ, ख्रिस्टान धोरोम बा ब्रह्म जिखुनु जाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेसेबांनाखि धोरोमा थाया मानो बे धर्मजोंहाय गावबागाव 20 तारिखआव हियारिं जानांगौनि थाखाय सानसे सिगां 19 तारिखआवहाय जाहाथे बयबो सार गनांगौनि थाखाय जाहाथे बयबो आर'ज गाबो। दा बे आर'ज गाबनांगौनि थाखायनो दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बारग' एनडिपि फेमिलिफोरखौहाय जोङो गुरैयै आपिल खालामदों बा गुरैयै खावलायदों जाहाथे जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनैहाय एकट जाखांनायनि उनावहाय बोसोरब्रै खावसेनि बारा बोसोर जालांबाय अब्लाबो दिनैहाय रन्जन दैमारि सारा दिनै जेलनिफ्राय उदां अख्रां फैनो हायाखै। दा बेनिखायनो गासैबो एनडिपिनि समस्याफ्रा जाहाथे सल्भ जानो हायो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय गुरै खावलायनाय जाहाथे इसोरनाव आर'ज गाबनो थाखाय जोङो आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे इसोराबो रन्जन दैमारि सारखौ गनांगौनि थाखाय बे 20 तारिखआवनो जाहाथे बेल मोनो बेखौहाय जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय बा साफ्रोमबो बर' रायजो राजानिफ्राय सहाय मदद मोनगोन बेखिनिखौनो मिजिंथिनाय जाबाय। थेंक इउ।